बडलेण्ड सेनियर सिटिजेन फरामनि जे मावख' लुजागोन बावहाय आंनि MLA जि आनथ्राइड फान्ड बेनिफ्राय 10 लाख रां होनाय जादोंमोन बाउन्डारि वाल लुफुंनो थाखाय दा बे बाउन्डारि वालखौ लुफुंनाय जाबाय आरो दिनै बेखेवनायबो जाबाय बावहाय बिथांमोनजों रायलायनो मोननानै जोबोद मोजां मोनदों मानोना बे सेनियर सिटिजेन फरामाव गोबां जोंनि क'क्राझारनि बर' आरो बर' नङै गागि सुबुंफ्रा बेयाव दङ सोरबा कलेजनि प्रिन्सिपालमोन सोरबा डक्टर सोरबा इन्जिनियारमोन सोरबा गिदिर पुलिस अफिसारमोन जोंनि खाथियाव दं CRPनि सासे रिटायार्ड COमोन दा बेबायदि गोबां माने लेखा गोरों गिदिर साख्रि लानानै आजिरा मोननाय सोरबा बेंकार बेबायदि दङमोन दा बिथांमोना ज' जानानै माने सिनियर सिटिजेन फराम बानायदों बिथांमोना मोनसे मावख' लुबैदों दा बिनि सिगां मोनसे बाउन्डारि वालखौ खालामनानै होनाय जाबाय दा आसा खालामदों जोंनि मानाव गेदेर चिफ बिथांमोननो मोनसे मावख' लुनानै होनायनि बाथ्रा होदों आरो दा बे खामानिफ्राबो जागायगोन बिथांमोना जाहाथे बेहाय जमा जानानै जोंनि क'क्राझारनि थाखाय बा ओनसोलनि थाखाय मोजां माने खामानि मावलांनो जाहाथे बिथांमोना हायो बिथांमोननि जिथु सिन्था गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफ्राव खामानि मावबोनानै बिथांमोननि जिथु एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सखौ समाज जिबनाव ससियेल लाइफआव जाहाथे बिथांमोना बाहायलांनो मोनो बेबायदि माखासे बिथांमोना अलरेडि हाबाफारि मावगासिनो दङ आरो बेयाव जुदि मोनसे मावख' थायोबा बिथांमोना बाव जमा जानानै सावरायनानै क'क्राझारनि थाखाय बिथांमोना मोजां खामानि मावलांनो हागोन होननानै जों बडलेण्ड सेनियर सिटिजेन फरामनि जे मावख' लुजागोन बावहाय आंनि MLA जि आनथ्राइड फान्ड बेनिफ्राय 10 लाख रां होनाय जादोंमोन बाउन्डारि वाल लुफुंनो थाखाय दा बे बाउन्डारि वालखौ लुफुंनाय जाबाय आरो दिनै बेखेवनायबो जाबाय बावहाय बिथांमोनजों रायलायनो मोननानै जोबोद मोजां मोनदों मानोना बे सेनियर सिटिजेन फरामाव गोबां जोंनि क'क्राझारनि बर' आरो बर' नङै गागि सुबुंफ्रा बेयाव दङ सोरबा कलेजनि प्रिन्सिपालमोन सोरबा डक्टर सोरबा इन्जिनियारमोन सोरबा गिदिर पुलिस अफिसारमोन जोंनि खाथियाव दं CRPनि सासे रिटायार्ड COमोन दा बेबायदि गोबां माने लेखा गोरों गिदिर साख्रि लानानै आजिरा मोननाय सोरबा बेंकार बेबायदि दङमोन दा बिथांमोना ज' जानानै माने सिनियर सिटिजेन फराम बानायदों बिथांमोना मोनसे मावख' लुबैदों दा बिनि सिगां मोनसे बाउन्डारि वालखौ खालामनानै होनाय जाबाय दा आसा खालामदों जोंनि मानाव गेदेर चिफ बिथांमोननो मोनसे मावख' लुनानै होनायनि बाथ्रा होदों आरो दा बे खामानिफ्राबो जागायगोन बिथांमोना जाहाथे बेहाय जमा जानानै जोंनि क'क्राझारनि थाखाय बा ओनसोलनि थाखाय मोजां माने खामानि मावलांनो जाहाथे बिथांमोना हायो बिथांमोननि जिथु सिन्था गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफ्राव खामानि मावबोनानै बिथांमोननि जिथु एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सखौ समाज जिबनाव ससियेल लाइफआव जाहाथे बिथांमोना बाहायलांनो मोनो बेबायदि माखासे बिथांमोना अलरेडि हाबाफारि मावगासिनो दङ आरो बेयाव जुदि मोनसे मावख' थायोबा बिथांमोना बाव जमा जानानै सावरायनानै क'क्राझारनि थाखाय बिथांमोना मोजां खामानि मावलांनो हागोन होननानै जों